बिहारनि मतिहारिआव तेसा हायनोहाय किनिमा सिनजा गटना गटिखा आरजागाव रेलवे ट्राक खरकसा स्टुडेन्ट बिनि जीवन लीला एबा लांमान साजुनानि बागै ट्रेक गफाई रकवै तंफायखा साक्सनि लांमा साजुनानि बागै फियाबा कपाल गाहाम अब्रैनि मताय रकबनो तलागनानि मुचुं जायगा आमसुक दागति जराव आब्रै आजराव रेलवे ट्राक फाइखां केबनो बथाय कलांतन हिनै आरो रकवै तंमानि ब आरजागावनो मुक्त्रै लाई थांखा तै जेपुरु ट्रेन गाना गाना के फाइका आप्रु आरजागानि लोको पाइलट नखा अब्रै ट्रेको रकरजाक नौमामबायनो अबनि बसकांगनो रेलनो रेलवे ट्रेको बजे रकरजाक आबनि बसकांगनो बथाका ट्रेन लोको पाइलट आजराव इमारजेंसी ब्रेक सतनै अब्रैनि जाननो बानचिरेवै रोखा जेपुरु लोको पाइलट ट्रेन निसिमि अंखरै नाइखा अब्रै बरजाकानि तै तामख्लाय तं आरजागाव तै अंखरै नायमानि उलो नुखा अब्रै रेलवे ट्रेक थुजा एबा मुक्त्रै लायजा आबनि यागुलो खेनो लोको पाइलट बोरैनि गानाव थांगै बोरैनो खरां रैखा ससावैखा सजामानि यागुलो से बोरै आप्रो सिजाव आप्रो खेनो लोको पाइलट बुनो सतनै रेलवे ट्रेक नि कुतुलदी ननो फेरे जाक्ति हांके निने लांमा फनो चनाय नों बर थुई तंग रखेनि कक सोंखा कुतुलदी हिनि आमसुकसा के बरक आरजागाव गोबां मा तंग सामानि यागुलो ब अब्रै आरजागानि कुतुलनानि नालिया आसुगै काबै तंखारि हुंक्लायै नायमां भिडिअ जेनुगै तंमानि आजराव आरजागाव हांगामा अंगै थांखा बरक बेलायखेनो बीर अंगै आरजागाव कुथुम लायजाक जे बर जागानि बोरै फायै अरजागाव रेलवे ट्रेक फायै थैनानि हिनै रकवै तंफायखा भिडिअ सोशल मीडिया मारखेनो भाइरल अंगै तंग हिंके नरंग नायनायदि भिडिअ ताम अंखा गाना गिनिनि बरक रकबनो गाहाम गोरोंखे कक सावै कलके कक सावै सोंनानि नायखा तामनि बागै अरजागाव फायैब बिनि लांमानो सासुनानि नायखा अबनि उग्लंनि हैजागिरि जनरक तामहिनि सोंमानि याग्लब बोरै निलार अंगै तंखा कुनु फानो कक पुंलिया आरजागाव आमसुकसा बरक गोबांमा सोंमानि यागुलो फानो आबनि यागुलो खेनो बरक सोला अंगै बोरै रकनो जोर जबरदस्ती खलाई आरजागानि नरैमानया बोरैब आरजागाव न आचुगै तंखा तै कुटुलना से नायलिया कक बथायसबो फिरकलिया आबगै आरजागानि लोको पाइलट रक आरजागाव बोरै तंनाय रकनो चुबाचु सानखा जे बोरैनो जुर खलाई फानो रमै आकय रेलवे ट्रेक नि नर दिहिनै तामनिगाके ट्रेन बिनि डेस्टिनेशन थानानि नांग लेट अंगै थांनाय हिनै आबगै आरजागानि बोरै रकनो हेल्प सानै बोरै खरकसा फायैबनो आरनि नरखा फियाबा बोरै आरजागानि कुटुलनानि नायलिया आरो थांनानि नायो गोबां मा चेष्टा खलायमानि यागुलो बोरैनो कुनु मते खलाई बोरै रक पाल खलाई रमै नारगै तनि मांखा आबनि यागुलो न ट्रेन न फियगै रहरका बिनि डेस्टिनेशन बोरै भिडिअ कुनु फानो रिभिल खलायलिया जे तामनि बागै थैनानि नायखा सुदु रेलवे ट्रेक फाइसिंगनो थांनानि नांग एक बुस अंगै कुनु फानो कखनाया केबनि रेलवे ट्रेक नि भिडिअ सोशल मीडिया मारखेनो भाइरल अंगै तंग भाइरल अंगै थांमानि यागुलो बरक गोबां मा लुगुरकनो जात्रेपट कक सावै तंखा बोरैनि बेपार बाक्सा केबा सावै तंखा फेमिलिनि प्रब्लेम अंगना बाक्सा केबा सावो सेलारकनि प्रब्लेम सेलारक बाय याकारै रेजाकमानि यागुलो खेनो अमहाय अंगनानि नांखाना हिनै ते बाक्सा केबा सावो अमनि मेन्टेल हेल्थ रक हामियाना आबगैनो बरक रक आमसुक गोबां मा तंगै फानो लासिलिया एक बुस अंगै तंखा हिनै हिंके नरक खेता माहायमा तंग नरनि ओपिनियन नरक कमेंट बॉक्स थांगै कमेंट खलाय सालायदि को राजी नहीं थी। बुआ क्या हुआ, क्या प्रॉब्लम है? हाँ? उठो हटो ना, लाइन पर से हट जाओ। आप इसको हटाइए थोड़ा सा, हटाइए इसको पकड़िए तो हटाइए ये हमेशा जाती है इसमें पढ़ाई करने। देखते ही देखते हंगामा खड़ा हो गया। आइए पहले आपको इस घटना का वीडियो दिखाते हैं। उठो उठाइए तो उसको उठाइए तो
नहीं चोट लगा लगे। कहाँ कलर की है? रोज आती है इसमें पहरने जाती है। क्या हुआ है तुमको? माथा चक्कर में क्या हुआ बेटा? बुआ क्या हुआ, क्या प्रॉब्लम है? उठो हटो ना, लाइन पर से हट जाओ। आप इसको हटाइए थोड़ा सा, हटाइए इसको, पकड़िए तो, हटाइए ये हमेशा जाती है इसमें पढ़ाई करने। कहाँ घर है बाबू? तो कौन कर दिए? उठो जल्दी उठो ना, अरे उठ जाओ, उठो। बड़ी खराब लड़की है। बताओ तुम माँ बाप को, आप लोग को क्या है? छोड़िए ना मुझे। क्या हुआ है? इतना कम उम्र में काहे परेशान हो गई हो तुम? समझदारी नहीं है तुम? है, मुझे बहुत समझदारी है। वो छला देता है और हाथ मत लगाइए, आप लोग समझ नहीं। छोड़िए मुझे, मेरा हाथ छोड़िए। दो चार थोपी लगाओ ना सर, 2-4 थोपी लगाओ करा के।